खुलुमबाय लोगोफोर बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय 12 नभेम्बर 2025 गोबां राशिफोरनि थाखाय गोदान मिजिं लानानै फैगोन। फै जों मिथिनो दि बबे राशिफोरा केरियार, धोन सम्पथि, सावस्रि आरो नखरारि जिउआव जाफुंसार जागोन आरो बबेया सांग्रां जानो गोनां जानो हागौ। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि साननि जागायनायखौ मोजां सानस्रिजों खालामनो हागोन। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिया दिनै आबुं जागोन। मोनसे गोदान मावथांखि जागायजेनगोन। दिनै दावबायनायनि खाबुबो दं। जुदि नोंथाङा नोंथांनि नखरजों दावबायनो सानदों अब्ला बेयो थारैनो जाफुंगोन। दिनै नोंथाङा सोरनिबा गोनांथि जानाय सुबुंखौ मदद खालामनो सिगांग्रोगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। गोबाव समनिफ्रायनो नोंथांनि खामानियाव हेंथाफोर दंमोन। दिनै नोंथाङा जाफुंसार जागोन। धैर्य लाखि नोंथाङा खामानि मावनाय ओनसोलाव दावगानायनि सोमोन्दै खौरां मोनगोन। नोंथांनि गावनि खामानि मावनाय जायगाखौ सोलायनो सानदों अब्ला दानो बेखौ नागार। नोंथाङा रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ। नोंथाङा खामानि थिलियाव होनाय बिबानफोरखौ जाफुंसारै मावफुंगोन। मिथुन राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां फिथाइ लानानै फैगोन। साख्रियाव जायगा सोलायनायनि सम्भावना दं। जुदि नोंथाङा बबेयावबा रां थिसननो सानदों अब्ला बे साबसिन सम। बेनि मुलाम्फाया इयुनाव मोनथारगोन। नोंथांनि आयआ बांगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला नङाब्ला नोंथाङा गोजाम बेरामजों मोगा-मोगि जानो हागौ। कर्क राशि दिनै नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव जौगानायनि सम्भावना दं। रांजों सोमोन्दो गोनां जायखिजाया गिदिर थिरांथा लानाय समाव गावनि गेदेरफोरनि सुबुरुन ला। जुदि नोंथाङा सोरखारि साख्रि मावगासिनो दं अब्ला दिनै नोंथाङा प्रम'सन मोननो हागोन। नोंथांनि रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि गासैबो साननायखौ खुलायै फोरमायनो हागोन। सिंह राशि दिनै नोंथाङा हरखाब रांखान्थियारि मुलाम्फा जानायनि सम्भावना दं। थांखि लानाय खामानिखौ फोजोबनो जाहोनाव नोंथांमोनहा गोबां थुलुंगाखांनाय थागोन। जुनिया बाथ्राया बेनोदि दिनै नोंथांखौ न'आव आरो मावख'आवबो मानसिफोरनिफ्राय गोबां हेफाजाब मोनगोन। दिनै आइजोफोरनि थाखाय गिदिर जाफुंसारनाय एबा माबा मोनसे गिदिर जाफुंसारनाय लाबोगोन। समाज आरो नखराव बिसोरनि मान सन्माना बांगोन। कन्या राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद खाफाल गोनां जानो हागौ। लुबैनाय जाफुंसारनायखौ मोनफुंनो नेरसोन दं। जुदि नोंथाङा माबा मोनसे गोदान खामानि मावनो सानदों अब्ला समा मोजां जागोन। हाबा जानाय जिउआव सोलिबाय थानाय दावराव-दावसिया जोबगोन। जुदि माबा मोनसे केसआ बिजिरसालियाव दिन्दां दं अब्ला बेयाव जाफुंसार जानायनि सम्भावना दं। धैर्य लाखि। तुला राशि दिनै नोंथांमोनहा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। साख्रि आरो फालांगिखौ लानानै जिंगा बानायनाय बिथांखिया मुलाम्फा गोनां जागोन। गथ'सानि फारसेनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। नखराव धोरोमारि हाबाफारि जानो हागौ। बे राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनै मोजां सान। लुबैनाय सोमोन्दोआ फैनो हागौ। वृश्चिक राशि दिनै नोंथांनि मान सन्माना बांगोन। नोंथाङा गंसे गारि बायनो हायो। दिनै फरायसाफोरा बांसिन खस्थ' खालामनांगोन। दिनै नांगौ हाबाफोरावल' गोसो हो आरो बेखौ मावफुंनो थाखाय सिगांग्रो बिथांखि लानो हायो। दिनै खाफाला नोंथांजों थागोन। बे राशिनि सुबुंफोरा गावनि फालांगिखौ बांहोनो हागौ आरो आयनि गोदान फुंखा मोननो हागौ। धनु राशि दिनै नोंथाङा सिगांनिफ्रायनो सोलिबोनाय जेंनाफोरनिफ्राय उदां मोनगोन आरो नोंथांनि थाबथानाय खामानिफोराबो आबुं जागोन। सासे बैसोगोरानि हेफाजाबजों नोंथाङा नोंथांनि आद्रा थानाय रांखौ मोनगोन, जाय गोसोनि बायजोखौ पस्ट खालामगोन। फालांगिरिया मोजां खाबु मोनगोन नाथाय रावनोबो दाहार होनायनिफ्राय गोजानाव था। मकर राशि दिनै बबेनिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। आय बांनायनि सम्भावना दं। रांखान्थियारि ब'र्डआ खमायगोन। दिनै नोंथाङा नखरनि सुबुंफोरजों मोजां सम हगारगोन। बबेबा धोरोमारि थावनियाव दावबायनायनिबो थांखि लानाय जागोन। कुम्भ राशि केरियारनि बेलायाव दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान। खामानि थिलियाव नोंथांनो गोदान मावथांखि थिसननो हागौ, जायखौ नोंथाङा आबुं गोसो होनायजों समाव फोजोबनो हागोन। बेबादिनो नोंथाङा गावनि खामानिनि मावनायखौ दिन्थिनो खाबु मोनगोन। मीन राशि
दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे खाफाल गोनां सान। नोंथाङा दिनै सिगां समाव मावनाय नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ मोननो हागोन। मोजां मोनज्लायग्राफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां सान। बिसोर गावजों गाव सम हगारगोन। दलियारि जिउआव नारसिननाया खम जागोन। जयै नोंसोर नखरनि बिबानफोरखौ सुफुंगोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनै 12 नबेम्बर 2025 नि राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खोन्थाहरथार। सानफ्रोमबोनि राशिफल खारि